NPP long live. Long live, long live. Anjali Daimary long live. Long live, long live. Anjali Daimary long live. Long live, long live. Pradip Brahma long live. April दानाव जोनोम मोननाय एपिपि राजखान्थि हान्जाया खम समनि गेजेरावनो गोबां ब्लक लेभेलखौ दाबाय थादों। आथिखालाव बे एपिपि राजखान्थि हान्जानि थासारिया माबायदि? साननैनि सिगाङाव 2 दान कमप्लिट जाबाय जोंनि अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड हान्जाया। जों आसा खालामनायनिफ्राय गोबां साबसिन थासारियाव दं होननानै बुंनो हायो। जों बे 2 दानावनो बिटिसिनि जेसेबां डिस्ट्रिक्ट दं, गासैबो डिस्ट्रिक्टआव जोङो बेरायनाया जाजोबदों। दानाया दाफुंनायाबो फ्राय ब्लकखिनिया दानाय जाबाय। बेनिफ्राय डिस्ट्रिक्ट आरो मोनसे मोननै आद्रा दंबावो। आरो दा गोबां जायगायाव प्राइमारि कमिटिफोरखौ दानाय जादों। स्ट्रं स्ट्रं माने मोजां गोख्रों कमिटिफोर जों मोननो हादों। आरो जों आसा खालामो बे जुननि दानावनो गोदै जोंनि जा दाफुंनाय स्ट्राकचार बानायनाय बेयो कमप्लिट जागोन। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थिनि थाखाय एपिपि राजखान्थि हान्जाबो हान्जा हिसाबै बेसेबां थियारि? जों थियारि खालामबायसो थादों दायो बिसायख'थिनि थाखाय, खारन जोंनि जा कमिटिफोर, बे कमिटिफ्रा कमप्लिट जाजोबनायनि उनावहाय, डिस्ट्रिक्ट, ब्लक, प्राइमारि आरो बुथ लेभेलाव गोदै जाजोबनायनि उनावहाय जोङो बेनिफ्राय रिपर्टफोर डेफिनेटलि जों मोनगोन। बेनि सायावनो सोनारनानै जोंनि बाखि थियारिया जागोन। समाजारि बिजोङाव नुनो मोनो एपिपि राजखान्थि हान्जाया सोरनिबा खुनुज्लायनायाव जानाय होननानै, सोरखौबा बेकआप खालामनो थाखायसो जोनोम जादों होनना बुङो। बे बेलायाव मा फोरमायगोन? नंथारा, नंथारा। बेखौहाय बुंखागोन बायदिसिना बाथ्रा। जायफ्रा बुंदों बिसोरबो मिथिगौ नङा होननानै, आरो जायफ्रा सन्देह खालामनानै बुंदों, सोरबाया हयथ' मिथिगौ बुंनो हागौ। एपिपि हान्जाया एक्स एनडिएफबिफोरनि बिथायाव जानाय। ओमफ्राय बेयो आरो सोरबा गुबुन हान्जानि खुंथायाव जानायनि सोमोन्दै फैया। बारग' एनडिएफबि होनोब्ला बिथाङा एपिपिनि नाजानायजोंसो, जिहेतु इन्टारनेल राजनितिक नाजानाय, राजनितिक दोलोनि नाजानायजोंसो जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होननानै सानो। जों गासैबो खामानियाव राजखान्थिनि नारसिननाय नांगौ जायो। दानि मुगायाव मोनसे सिस्टेमजों गोरलैयै जिनिसफ्रा जाथावथावब्लाबो जाया, खारन बयहाबो गावबा गाव सार्थनि सानो। थिग बेबायदिनो दा बिथांमोना जे जेलाव दङ, जों आसा खालामगोन, खारन जोंहा खुनु जोंनि गावनि पावारनि सार्थ गैया। बे बिटिसि हालामनि रैखाथि, जायफ्रा जेलाव दङ बिसोरो उदां अख्राङाव फैनांगौ, बेफोरनो जोंनि गुबै थांखिया। बेवहाय जोङो गुबुन सार्थ गैयैखाय जों जेसेबां हायो, जेसेबां लेभेलालागै थांनानै बिथांमोननि उदांथिनि थाखाय जों खामानि मावनांगौ, जों मावगोन। आरो बेखौ जों आसा खालामो, खारन जों दासिम जेसेबां मावबोदों, दिल्ली सोरखारजों आरो आसाम सोरखारजों सावरायनानै जेसेबां खामानि जों मावदों, बिथांमोननि हेफाजाब जों मोनदों। जों थाङै थुङै नुहैयो जोंनि गावनि सोरखाराबो जों मदद होनांगौ खामानिखौ। जों सानो जों।